Sebenarlah. Ma, ada mun, mamun. Sebenarlah handsome. Ada, makai keren ki. Bung basi dah sedih bung. Ang hasong dia. Bah, sengra nabu guru madong sabu mate. Gurlap dong, gurlap. Bela mana jengga mini sih. Bela mana jeng zai tabayu. Bela jengga bing ulang namu zai. Ang kini sih jamba sandu nama. Ang suka gina. Ang suka zai. Rang bono gun. Mobil saya nak lihat dong. Bela mea. Nusini. Sorkari lama kau. Kau sini bunga lanlas ya. Oi sengra ber. Mama kena kau. Bikar singra pun lawa mani jengsi. Bos, oi bos. Ma, जोंखौ बुंबाय सोरजों मानसिना अरजाखो नोंसोरलाय? Apa lihat dah? Bai thali bari kami ni. Doi tuni pungbai manjina ni orbai. मा नोंसोर साथाम साब्रै मानसि थानानै बे सासे मानसिजों मानसिना अरजाबाय? नोंसोर आंनि मान सनमान जाजोब्बाय। बे सेंग्राखौ गाबोन फुङावनो फोजोबस्रांहैनांगौ। Ada. Ada. फंबाय सफैबाय। Oh ada. फै फंबाय। ड्रेसखौ सोलायनानै दसे रेस्ट लाफै। फंबाय, लामा सामाया जेबो जायासैबा? एसे जादोंमोन आदा लामायाव माखासे दुदंफोरा आंखौ आवग्रिना फैसा बिदोंमोन बेनिफ्राय एसे गेंग्रें गंग्रें जादोंमोन आदा सोरमोन फंबाय बिसोर? जेरावबो दुखु मोनासै ना? आदा जेरावबो दुखु मोनासै ओइ बेफोरखौ बाद दोनदो आदा आं दसे उन्दुनोसै दे फंबाय आं दसे उन्दुनो थां थौ बिदिब्ला आदा दानो बेसारा दै थुनना सैथुनि फंबायखौ दिनैनो दानो थौ बिदिब्ला थौ आदा आं गामियाव दसे बेरायहैनो हाब बेरे फुंजानि माथो थांनो ओंखारलायखो नोंलाय ओरैनोबा गामिनि बारहावाया मोजां नङा थाब फै जागोन दे आदा दे थां मा जाखो बुंबाय हनै आदा जोंखौ फैना हरनाया बेनोथारमोन थौ बिदिब्ला होखारनांगौ हगार बै जालाबायखौ सिनायाखै नों आंखौ बै सानखालि मोसौ दामब्रा बायदि बुना हरनाया अह नोंसोरसो आच्छा नोंसोरनाय दालाय मा नांगौ दा बिल नांगौ ना आरो दिनैबो फैजानो फैबावदो हाब सेंग्रायालाय मा थुदलाला नों मासो गरमब्रा मेजेमफ्रासो बांदो नामाब्रा ओइ मेब्ला नों थांदो होसोदो
जोंनि भिडिअखौ नायनानै माबायसा मोनदों मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालामनोबो दाबाव आरो लोगोसे बै घन्टा बेलखौ बुना हो आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव दिनैसो गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम लोगोफोर दिनैनि बे भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय